जों दिनै DISF बहांते कायसा प्रेस मिट खाना थांग दङ जों फाइनाय 14 तारिखआव बुधबाराव कायसा मास गेदारिं बा लेरि खाना थांग दङ आस्टबल टु राजभवन रेडियो जों दिनै बेनि बागै ब्रिफ प्रेस मिट फाइमानि आरो फाइमान जा फाइका आं निजिस टाउन कमिटि कनभेनर उत्तम त्रिपुरा अयं दंमानि जॉइंट कनभेनर राहुल नवातिया अयं जॉइंट कनभेनर दं बेसिबा देबरमा अयं जॉइंट कनभेनर दङ जयदीप सिंहा अयं जॉइंट कनभेनर दं बिशालगढ़नि राकेश देबरमा ओंखाय दिनै प्रेस मिट खामानि कायसानो कारण फाइनाय 14 तारिखआव जों जत स्टुडेन्ट दङ कय जागो जे रोमान स्क्रिन बागै जों कायसा डेपुटेशन थांग दङ बा लेरि खाय थांग दङ आरो जत स्टुडेन्ट फाइ मानजांना बागै जों TISF नि बखाक्ति कायसा program संरक्षक जे फाइनाय 10 तारिख सिमी 4 जरा नरक संग फाइदे परमिशन तो 12 तारिख सिमी न हेबन जों गेदारिं जत स्टुडेन्ट दङ कय जागो 11 तारिख सिम फाइ आसबल मानजांनाय बागै बरक तो जों आशा खायो 1000 प्लस 2000 बा 1000 बिसिम दंनाय सिनियर फाइनाय आगतन जत स्टुडेन्ट ते गानागिनि आं कोइनाय गानागिनि जे आगतन फाइनाय जत स्टुडेन्ट आं रिक्वेस्ट खाय फाइनाय बागै बरक कायसा स्टुडेन्ट जों बुबां फोर्स खामिया थाबन बुबा गारा सामते जों बुबा ट्राइ खायगा साइसका ओंखाय जों बो साइजों खायनायनि अलरेडि आगे प्लेन थिजा बाट बुबा गारा साका जखनते जों बुबा गारा तो सिनि खौसां लिडार बुबा गारा जे सासा आदेन खायो ओंखाय बा बिमे नासिनि दंमानि बिमे किसे लेट नों थाङा किन्तु दाव गले जों ताइ 14 तारिख सिनि ताइ जों थागलिया माय आसा जों TISF थांनाय पुरा कंटिन्यू खाय थांनाय जों दिनै कर खाना खायगोन जों ताइ स्टप खालिया and not to promotion organization kaisa kaisa am MLA ba name TISF ni ba president the central member of Canada साव मंजन दिन साव मंजन छनि आम सुन तो स्टूडेंट मूवमेंट से खान थामो बरो फागे तो जों वेलकम खायनाय हाइफान जों स्पेशली जों बरो फाइट टू फाइट तो जों स्टूडेंट न सिनि महाराज सालाव स्टूडेंट हम खति खालिने गे जों स्टूडेंट मूवमेंट बा स्टूडेंट तेनि खायनाय जदि बरो फागे बा जों बरो बाय माला लायनाय बरो नगन साबो फाया जों हाइफान बरो वेलकम तो खायनाय बाट जों स्टूडेंट तेनि खायनाय थांदों डेपुटेशन द रुइमानो परमिशन माखासे जों नाय किन्तु बरो परमिशन लां आसा खायो जों हाइफानो परमिशन याफानो जों सिकिं डेमोनेशन थां खनाय अदिनो खाय दंनाय जे जात जरा जखना जों सिनि मानथाय मायसा को दिनो जों जातंनाय जोंना बागै ओके टाउन कमिटि सिमेदा गोबांना कोनि बा स्टुडेन्ट फैगोन एक्चुअली जों टाउन कमिटि सिमिया जों TISF सेन्ट्रल कमिटि को रोय एक्चुअली टाउन कमिटि माने जों आगत जे गाना जत दिबि एक रोमान स्क्रिप्ट जे ककरो लैंग्वेज ते जे CBSE बुद खायमेन बरो बांला स्क्रिप्ट बाय जे चालो खायमेन बागै जों एकदम अपोज खायो जों अपन साजागिया नेसलेंगो गावनि बागै जों कायसा राज्य सरकार थाने करा बात करनाय जों एकदम तिब्रासानि मुभमेन्ट जेराव सिजांनाय जात अदिनो जों कतल के कायसा मुभमेन्ट खाना थांथों आसब दिन सालाव अक्का माने लेटनि तो खामना अक्चबना खायनाय आमनि सफर कमा TISF खायथां काटि कमा संबो ताकरा खायथां TSU खायथां रकेटा नले लेटनि तो अक्चबना न तो एस स्टुडेन्ट अर्गनाइजेशन एक्चुअली हामबाय दा कायसा क्वेश्चन खायमान बागै एक्चुअली आति सेजो जों कायसा बुबा ग्रान कायसा इंस्ट्रक्शन दङ जे बो कायसा स्टुडेन्ट न जत स्टुडेन्ट अर्गनाइजेशन दंमानि जों अपन थांसाखै कायसा खायनायमानि बुबा ग्रा सावो आं कक साइड दङ जों जत स्टुडेन्ट बाय ति खायनायनि नेवास माने कायसा स्टुडेन्ट जों अलरेडि खायनायनि न परमिशन नाय दंमानि मिटिं रंखा बाट जों टाउन खायनाय अब बरकनि आइडियोलॉजी बेसिन आइडियोलॉजी एम माने रोमान स्क्रिप्ट एम फानो बन बेसिन आइडियोलॉजी मिलिया अंखाना जों अलरेडि थांनायाव एमएलए हस्टेल TISF बा TISF कायसा मिटिं अंखा दुइबार मिटिं अंखा महाराष्ट्र तिजुमा बायनो गेसिनाव दा एमएलए खंनि दङ बन तिजुमा बाय जों मिटिं खायलाका ने मिटिं खामा कले जों कनभेनर रखसं लायका प्रग्राम खायनो बागै 14 ता डेट बंखा आं परमिशन मोना खाव TISF बाय जों TISF मुमु खाना इनका आरो नामा परेवा बरो बाय किसा बरो तामंग लाखा बरो किसा जों मिटिं बाय थागै खायनानै किसा अन बरो जेसं मानसि खायमाने तांनि बरो ता हासांनि जत खायमिया बा सदर गाना जे आगत गाना कलेक्टर स्कुल कलेज हमनो जों इनभाइटेसन डिभिजन दङ जेमन खुमुलुं तागाजला बिसा मजोनि कयजन बरो फाइमान गारि बे अच्छा बुआ गया तो बैंक कामो न TISF को वी कैसा स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन खानेगा ओके नो bahima onke sedango TSU tai di ko parmi कैसा
student organization baru sampai comparative Actually nade sini me bon na hamoni fero sini khosan leja bubagan na hamon me bon na hamon tumu kan sama dong actually sana tangan ka ang tiesun sawan bill de आगे उस पास करो का स्क्रीन शो करता हूँ तब प्रॉब्लम था बड़ा आगे नायो रोमान सिक्योरिटी नाया बड़ा आगे तामो साथ देवो नागरी तो बीजेपी साव बड़ा साव जों बांग्ला बायने बड़ा ऑफर जुदि बांग्ला बाय नाया जों कौ बड़ा बायने रोमान सिक्योरिटी बाय नामो उनखाय ताबो जुदि तो आउ प्रॉब्लम थाया जों खामसिन रो किंतु बड़ा अब पॉलिटिक्स थुं सुजा कक टीएसयू तो नों साइमन जथन साइमन बड़ा ऑलरेडी आगे ताबो खाय बड़ा तामो सान तो रोमान सिक्योरिटी सानो बेंगली बेंगली स्क्रिप्ट बसानो जोंखाय रोमान स्क्रिप्ट नामो हाय जों बेंगल ताय थांनिया खरसानो नामो कायसानो नामो only one script roman script अब नों तो कबो साथन बगे जोंबो ना